माथोआबो जायाब्रा आबो होनांगौलै सानसुन्द्रा इखिनिखौ गावनो थिनजो दाबो जाया ओमफ्राय हरखांनांगोनलै आगोलावबो सोरबा है गैया रावबो आंनाव होनसैलां है गैया होलेंहरदो माला फन्द्र थांगोन राजाना 16 थांबाय नो सिलायाव नांबाय थागोन ना स्टेडियाम माइरि पासान नङा ओमफ्राय मावग्रा गोजासो आंना इदि थाथ'नायनि थाखायनो बायोलै आं बिराद लेट जादों माइसिलेकलै बिमाबो टमि गानजों एखे मोनबाय आं बेखौनो दं गोदान हरैखौ सोलादों गस्ला मोनबाय आङो फाग्ला सोरबा बिन्दिसाला बालाखिले फैयो लुथिया ओमफ्राय आंनो लुबाय थादों बै केस दं आरोखि द्रप गोलैबायलै द्रपआव थांना सिखार रोंबाथाय मार होदो आंना सिखारजों खम जागोन ओमफ्राय मोनबाथाय द्रपआ गोजानथार बाला एकदम गोजान फुटबल बायदि गावगासिनो साब्रैसो दं नामा गोमनायखौनो खोनाखाया दा जेरै मागे साब्रैसो बाथाय हरनायल' बाला बैनि सासे एक नाम्बारासो
Enemy down. सोरबा सुसिबिना गाव फैगासिनो नै एक नाम्बारा आंजों खालायला आंजों गावबाथाय एक नाम्बारासो रबिनथ' आंजों खिथु फैनानै बबेथिं बबेबायदि गरसे गावफैबाय थायो आसोला आंलाय एक नाम्बारावसो गनानै एक नाम्बाराव नुबा नालरगोन ओरैहाय नोंसोरदो आंजों खिथु फैफाग्रा मानसियानो ओमफ्राय फैफादिया खौरांख' सानैलै सानो Enemy. Enemy down. सोर बुंहर' नै लेभेलसोनि बेग दं नै होगोन बिदि रडियाव सोर ग्रेन गारलायख' बुस्थुआ गाहायावसो दं बियो गाहायावसो दं हाबबायगोनथ' इयो गाहायावसो दङ गोजौआव दङ रबिना ए नेट खुलिबायलै सोरबा नि खाथियावनो नालाय गोजौ दं गोजौआव सोलिबा नोंसोरनाव खैथा नेट दंला Enemy. Enemy down. जागासिनो सोरा सिखारखौ लाना र' सिखारखौ लाना र' एखेमनि एम होगोन नांगौ एखेमनि एम होगोन फैगोन एक नाम्बार एखेम लाबाय नै एम लाफाय आंनाव एखे एमआनो 300 गारबाय आं 270 नै आं उन्दुनायाव नै आं उन्दुनाया नै गाहायावसो गोजौआवसो गोजौथारावनो नों दानि हाबफैनायावनो गारि फैबाय गारि मोनबाय बयनो बेनो दं गाहायावनो सानो फैनो गारिखौसो लाख' गारि फैदोंथ' इनिमि लाबोदों Enemy. गोजौ फै रबिन गोजौ फै थाब गोजौ नाङालै नों गोजौ फैदो नों गोजौआवल' फैदो आंखौ इनिमि दंलाबाय थायो Enemy down. ओंखायनोथ' ओरै खारबो होनदोंना नोंखौ न' सिङाव बोथार सासेनो जानाय फैनो फै आंजों लान्दाव फै ओमफ्राय गैला थाबै नै ओरै इसिं लाबोआखै बारा थाथ' गावहा थाथ'नांगौ ओमफ्राय मा खारगासिनो हिल दंना गैया आंनाव आं मोनसे गारनि मोननैल'खासो आंना गारबाय आं नोंसो लादो गोजौ फैदो डाइरेक्ट गोजौ फै गाबोन गेमस जाबायमोन होबाय गोजौ फै गोजौ थाब बिदि गसंनाङा दानसासखौनो खबर खालामो नङा फिसा जाबाय नङा नोंनि गारियाव सासे फैगौ फन कर गौदो आंखौनो खालामबायनि गौदो Enemy down. खारगा फोजोब
फैबाय रिफि उल्टिट जाबाय रिफि गोजौ उनाव हिलिं गैलालै दंखायो बिनि सायाव दंखायो दस्रा दंखायो लाखिफै एबार एद नेट गारबाय जोंनाव फैयाखै दे फैबायलै खाराखै फैयाखै सिङाव गोलैदों नै सासे नुबाय हर सोरजों Enemy! Enemy फैबाय दा down! डाइरेक्ट किल गैला नेट गारग्रायामोन बुस्थुआनो दंलाबायोमोन बाला पास किलाबो मोनसेल'मोन बाला खननो नादि आङो हरथामोन बालनाव पास किला मोनसेल'सो गैलानाव जेबो लाबाथायनो खारदो बिसोर दंमोन खोमा थैनायाव जोंना लोगो माखा थैजोब्बाय ओइ नों सासे अबहाय गावथारना फैथारदोंना नै नोंमोन नामा खम दंमोन बालाय नाव गुलिया खनजालानो ओमफ्रायहाय दंमोन मिनि सासे Enemy down! लेग जादोंलै आंना आग्रालाय खरा थैबाय एम्फौ दं नैहायबो एम्फौ नाङालै लागायलांखा Enemy down! जाबाय डाइरेक्ट किलखा जोंनाव थ'दो रेड डट दं नोंनाव स्कप फिसा दं दंबा लाखिथांनांला नो ट्रिक सालाफै नोंनि फेभरेट माबाया बिरो ओइखै थांथांला ओरै साइडखै खारदो नैखै खारदो Enemies ahead! न'आव र' अमजों हरनो र' आङो हाय जना दिनिफ्राय जों उन्दुदों समाव नेटानो गैया ini karbo नै खुला फैग्रि स्कुबा नोंनाव स्कुब गैयाबा ini सासे र' सासे न' खालामग्रो नामा Enemy! ini सासेनाव नांदो Enemy! नै स्कुबा नै गारबाय आं नै Enemy! गारबाय ini ओंखारबाय दा हाब बेसेबां नांबाय नों जाखिनाया Enemy down! बेसेबां जाबाय सानो जाबायबा होसोदो ini सासेखौसो Enemy! सासेखौ आं खिलनो होदो बोरै होसोबो बोरै होजायालै जोंनाव खारदो जोंनाव दङ खागोन बे उन्दुना था इहायनो फैखानांगोन बिसोरो जोंनाव सासेनाव जाफिनबाय सासेल'सो इहाय इखिनो नाहरबाय था नों जोंनाव थांथारबाय नों किल मोनबाय सासेबाव जनखौ अबहाय नै सासे अबेखौ सागोन नुवालै गावनि
सानलुसो बे हाग्रा सावलै हाग्रायाव अबे मारखोलाय इनिमिजिथो सानलुसो Enemies ahead. हाइ गावनाव नांथारदों बाला Form up on me. सासेल'सो नुबाय सासेल'सो फैदो इनि सानैबो ये लो ये है इ दंफांखौ Enemy. बबेयाव गावखोलै बबेयाव नक जाखो इले Enemy. विनर Enemy down. गिदिर लाखानायजों विनार ओंखारो 이거 गरसेल'सो नामा थारमाने गरसेल'सो गुलियानो 내가 준 거긴 해. 오늘 사실이야 레몬 바라있습니다.